गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर' हारि माहारिनि आरो बड'लेण्डनि रैखागिरि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि गोथार जोनोम सानखौ आसाम नाङै फरायसा सान फालिनो आसाम सरकारा देग्लाय फोसावबाय। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान महरै फालिनो आसाम सरकारखौ नारसिनबोदोंमोन। बे लेखायैनो देग्लाय बोसोरनिफ्राय बड'फानि जोनोम सानखौ रायजोआव फरायसा सान महरै फालिनो आसाम सरकारा गनायथि होबाय। बे सानाव सोलोंथायारि फसंथानफ्राव बड'फानि मुङाव आर'ज गाबनाय आरो मेहेर गोनाङै फालिगोन होनना आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ ससियेल मिडियायाव टुइट खालामना फोसावदों। मिथिंगाया जोंनो गोबां होदों। मिथिंगानि सायाव जों सुबुं माहारिया इनाय अयथासार खालामदों। बेनिनो खिथेर लाबाय नामा मिथिंगा बिमाया? सोंलु सिखारदों। उत्तराखन्डआव गिख्रंथाव सारन्थाइ गावदों। अरनबारियाव गावनाय गिख्रंथाव सारन्थाइजों 352टा बोरमाफ्रा जुगोमादों। उदालगुरि जिल्लानि हेमा नार्जारिया गल्ड मेडेल देरहानो हादों। बिटिआर खुंथायनि बड'लेण्ड स्पर्ट्सनि बानजायनायाव बेरगावनि गेलेग्रा फोथाराव बक्सिं गेलेमु बादायलायनाय खुंफुंदोंमोन आरो बे गेलेमु बादायलायनाया 62 केजिनि गेजेराव जादोंमोन। मख'नो गोनांदि बे बक्सिं गेलेमु बादायलायनायाव उदालगुरि जिल्ला खैराबारि ओनसोलनि फलाबारि गामिनि थागिबि हरि नार्जारि आरो मनमति नार्जारिनि आंगो फिसाजो हेमा नार्जारिया फाइनाल मेचआव देरहासार जानानै गल्ड मेडेल मोननो हादों। रोजा रोजा दुखु लानानै मुंख्लं नखरनि मेगनाव मोदै। बड'लेण्ड सोरजिनो थांनायाव गोबां बर' सुबुङा मुंख्लं जालांबाय। बेसोरनि थैजोंनो बिएसि बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा जाबाय। बर' हालामखौ गावनि खुंथायजों खुंनो खाबु मोनबाय। नाथाय दासिमबो मुंख्लं नखरनि मेगननि मोदैया राननो रोङाखै। हाजासे दुखुजों सहायना नखर सामलायदों मेगनाव मोदै लाना। बिटिसि खुंथायनिफ्राय मुंख्लं नखरनो नखर सामलायनो अनसुंथाइ होनायनि रादाय दंमोन। नाथाय बे रादाया रादायल' जाना थाबाय। दिनैसिम गोबां मुंख्लं नखरा अनसुंथाइ मोननो हायासै। दिनै उदालगुरिनि टंला सुमुआपारा गेजेर आरो गोजौ फरायसालिनि लांगोना फोथाराव उदालगुरि जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा मोनसे सावरायलायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव मुंख्लं नखरनि फोलेरफ्रा सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनैनि थाखाय दुखु फोरमायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बर' हारिनि दुखुनि खौरांफोर। क'क्राझार जिल्लानि मागुरमारि सेसापानि गामिनि थागिबि समाज सिबियारि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि रमेश चन्द्र नार्जारिया आरो बे बुहुमाव गैलिया। बिथांनि अबथिराय रुंसार जानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों इउपिपिएल दोलोआ। मैया 26 मार्च 2023 खालारनि फुंबिलि 5 रिंगासो समाव तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय देवसुङा गामिनि जोंसार दैमारि आरो खान्दुरि दैमारि नखराव भुटान हाजोनिफ्राय हाग्रानि मैदेरा फैनानै थाग्रा न'खौ सिफायनायजों लोगोसे सासे 6 बोसोरनि उन्दै गथ'खौ जायगायाव गाग्लोबना बुथारना गालाङो आरो बिनिनो बिब' मनमति दैमारिया मैदेरनि गाग्लोबनायाव गोब्राबै जोखोम जायो। बे जाथाया ओनसोल नाङैनो सुबुंफोरखौ जिंगायाव खोख्लैदों आरो हाजासे दुखु मोनहोदों। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिएसएसनि बारग' आफादगिरि बसन्त ब्रह्म बिथाङा थांनाय मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव रुंसारि जाबाय। बिथाङा 70 बोसोर बैसोनिमोन। थांनाय 10 सान सिगांनिफ्रायनो बसन्त ब्रह्म बिथांखौ क'क्राझार सोहोरनि बिखायाव थानाय एमआरएम देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनदोंमोन। गेदेमा बिथाङा एमआरएम देहा फाहामसालियाव जोबथाहांबोयो। बिथांनि अबथिराय रुंसार जानायाव बर' थुनलाइ आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरिफ्रा अरायनि थाखाय जोबथा बिदाय होयो। वारिस पान्जाब डेनि गाहाय अमृतपाल सिंहनि सायाव सोलिबाय थानाय नायबिजिरसंनायनि गेजेरावनो दिनै 22 मार्चआव गुबुन सासेबाव प्र-खालिस्तानी हेफाजाबगिरिखौ हमनानै डिब्रुगड़ जेलाव लाबोदों। हमजानाय प्र-खालिस्तानी हेफाजाबगिरिनि मुंखौ वारिन्दर सिंह आरो बेखौ अमृतपाल सिंहनि बडीगार्ड होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो गासै 9 प्र-खालिस्तानी हेफाजाबगिरिफोरखौ हमनानै डिब्रुगड़ जोबथेसालियाव फोजोबना दोनदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव थानाय रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि बानजायनायाव गासै 588 आबादारिफोरनो आसाम समबाय एपेक्स बेंक लिमिटेड क'क्राझार ब्रान्सनिफ्राय 2022-23 बोसोरनि थाखाय 9,33,00,000 रांनि चेक गथायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव आसाम समबाय एपेक्स बेंक लिमिटेड गुवाहाटीनि मेनेजिं डाइरेक्टर दामारु सैकिया, दिलीप घोष, आदित्य पुया बिथांमोना गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो बे ओनसोलनिनो गोबां आबादारिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमैफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लायो।